Hello लोगोफोर आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय मा होनो जों दिनै बाथौ फुजानि खेराइ मोसानो थांनो नागिरदों आरोना डिमाकुसियाव। ओमफ्राय जों दा लोगो आरो आं थाबायनानै थांबाय थादों, गारि फैबाय थादों दा। ओमफ्राय दिनै गारियाव गाखोना थांगोन दायो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो बिदिब्ला बेसर बारि बिथिंबो बेसर गोथां। Habak nasikan ladang. Udah di bora apa kan? Si Sapano kada.
जोबथा हाबाफारि हिसाबै माइनाव खुन्था थुनाय हाबाफारि दङ ओंखायनो जोङो दान्दिसे सम मोसानायखौ दोनथ'नानै जोंनि जोबथा हाबाफारि